लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनायजों लोगोसे अननाय आरो सिबिनाय खुलुमनायफोरखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आंनिया सुथिलाय आरो बिनि सुथियाव बिराद खामानि मावनांगौ जादों। हिन्जावा हरैहाय मावगासिनो, आंहा ओरै मावनांगौ। नै ओंखाम ओंख्रि संनाया आंनियाव गोलैदों, बेहा न' सुदों, न' सिबदों आरो बे माखासे खामानिखौ आं मावजोबनांगौ आरो दा जिफोर दामायना दं थोरसि लथायानो बे आंनि फाला गोजा आरो बेखौ आं सुजोबनांगौ। दा सुनोसै, सुखांनानै मानानै ओंखामाथ' ओरै बहायनानै दोनखाबाय, ओंखामाथ' जाखाबाय, मोनखाबाय। दा बेखौ सुखांनानै ओंख्रि संबावनांगौ। ओंख्रि संखांनानै जानानै दुगैनानै दोनलांनांगौलाय आरो डिउटियाव। आंनाथ' दिनै सुथि नालाय आंथ' दिनै रुमावनो थागोन, रुमावनो थाबाय थागोन दिनै। दा जि खामानि मावनांगौ दं बेखौ आं मावग्रोनानै लानोसै। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। जों गोबां खामानि मावनानै दिन्थिनि नोंथांमोना दिनै नायलांबाय था। थोरसि सुना लाग्रोनोसै। हिन्जाव लाबाबो खस्थ', थोरसिसो सुस्राङो माथो। रुवाथि लानांसिगोन। हिन्जावानो थोरसि सुवा हनै आंनि सुनांबा थायो। दासो सुना जानांदों। हिन्जाव लाबा दासो बद मोनदों ने, सुनांदों दासो। गोरानि गोजां बोथोरनि ओंखाम सिथाबलायनानै थायो, जाबाय जिखुनु जाय। दायो थोरसि सुखांबाय, मैगं हानानै ओंखाम ओंख्रि संनांसिगौ। ओंखामाथ' संखाबाय, ओंख्रि संनांगौ। सिगाङाव मैगं हाना लाग्रोनोसै। आलुल' संसै दा, आलु संनोसै। नै आलु हाखांनानै संनोसै। ओंख्रि गैया, आलुल'। मोदोम माननायानो खारनो रोंलालै आंना, मा जाखोथाय। एलार्जि जागासिनो दं, एलार्जिनि मुलि जाबाबो हामा।
मानि थाखाय बिदि जाबाय थाखो बुजिनो मोनला आरो आलु बाथोन ओंख्रि गैया आलु बाथोनबो जानांगौ मैगंफोराबो बायनानै जानो हायाना एखमबा आलु बाथोन एखमबा मैथा बाथोनबो जानांगौ मोदोम माननायनि थाखायनो जेबो ओंख्रिफोरखौनो मोनजाला एकदम मोदोमानो मानलुबाय थायोना सिथरानो एकदम आखाइयाव जाजोब्बाय फुरै फुरै गाराय दाखोन गोजासिम नुलायलांबाय सुख'लायनो हाला बेखौ होफानोसै बिन्स ना मा होनो ना बिन होनो गोजाया होफानोसै फांखा मोननांगौ गोजाथारनै लांफै खामानि मावनायखौनो नुवाखै नामा नोंलाय आंखौल' मा बुंबाय थायो नोंलाय अखांबोनोसै सैमा माबा माबि दरखंआव नुनानै थिफैलाबाय थायो गोजांबायलै ओरैबो गोजां बोथोर जाबाय बारा गोजाङा गोजांनाया होमबाबो नर्माल आरो जोंनि आसामनि बायदि नङा बेफोरबायदि बुस्थुआसो बिराद भिटामिन ना बेयो बिन्स ना बिन होनो थै जानांगौ ना थै खम जाबाय गाराय खुरखायैनो मोदोम माननाय खुरै खुरैनो थै गजोब्बाय मोदोमानो आंना जेबो ओंख्रि गैया माथो खालामनो बिदि एसे माबाखौसो जानांगौ आरो ना
भिटामिना बिदियावसो दङ मोदोम माननायनि थाखायनो जेबो जानो हाला आरोना बेदरफोर नाफोर जेबो जानो हाला मोदोम माननायानो बारा जाबाय बे बेदर जाबाय बेदर गोथां बिदि माबानानै लाबोनानै जाफैबाथाय मानख्रावजोबो बिरादनो हरसे उन्दुनो हाया बेफोरबायदि जानानै थाबाय आरो मा मुलिजों हामगोन बेखौ मिथिला डक्टरनोबो खिथाबाय आं नायजाबाय मुलि हरो जायो ओमफ्राय फुननायनि हरो फुनो हामा मा बुस्थुजों हामबावगोनथाय सुग्रोना लानोसै सुखांनानै संनोसै लोगोफोर ओंखाम ओंख्रि संखां माखां ओंखाम जाखांबाय दायो देलायनानै दोनलांनो थांसिगोन आरो आंनाथ' देलायबाबो देलायाबाबो बेनोखासै नालाय देलायनांखाया देलायबाबो देलायाबाबो बे एखेयानो एखे मोजांबाबो गाज्रिबाबो बे एखेयानोखा देलायबाबो मोजांसिन जाखाया देलायाबाबो मोजां गाज्रि जाखाया आरोना बेनो बे आंना एखे थाखायो दा जिखुनु आं ओंख्रि संनाय मा संनायफोरखौ देखायलायासै आरोना दा दोनलांसैल' गोबां खामानि मावबाय आरो ओरै नै बे न'फोरखौ साफा सुस्रांजोब्बाय आं फोसाबजोब्बाय मावजोब्बाय आं दिनै हिन्जावखौ मावहोआसै आरो आंनो मावजोब्बाय पाउडार दाफबनायनि आं गोरों नैबे पाउडारखौ आंबो फुनो आरो नै पन्स पाउडार पन्स ब्राइट बिउटि ना हवाइट बिउटि जोंना हिन्जावनाबो बेनो सोलियो आंनाबो बेनो सोलियो आरो बेखौसो फुनो जाबायबो एखे दा कालारा दाबो बेनो बे गोसोमबो गैया गुफुरबो गैया पाउडार होबाबो बेनो पाउडार होआबाबो बेनो एखे आरो थारमाने मोखाङा माने माबा जायो गोब्रा मोनो आरो पाउडार फुनबा एसे माबा मोनो बेनि थाखायल' फुनो आं ओमफ्राय नैबे जाहैबाय नै निभियानि बडि लसन मोजां फुननो गुरैनो निभियानि बडि लसनाबो इउज खालामफेराखैमोन आङो एबाराव इउज खालामनायदों आरो दा नैबे जाहैबाय नै बाजाज आलमन्ड थाव बेखौ खर'आव लागायनोसै आरो जाबायबो आंना जोंना हिन्जावफोरनि बायदि एकदम गोबां देलायनाङा आरो हौवाफोरनि देलायनाया खावब्ला सिबलायैनो जायो हिन्जावफोरनिबासो मारै मारै देलायगोन मारै मारै मा खालामगोन गुरै नायहरो नै हिन्जावफोरनि देलायनायखौ माबायदि देलायगासिनो जोंनाथ' दसेनो जायो देलायनाङा खावब्ला सिबला जाबायबो ओमफ्राय आयनाथ' नायनाङा आंना आयनायाबो नैबावनो नायखाबाय नै मोजां नुबायना लोगोफोर ड्रेसाबो नै बिदिखौनो गाननानै थांगोन गुसुंल' आंना
बिदिखौ गाननानै थांसै आरो दोनलांसै बेखौ दाबो देलायखाङा हाबखौनो जाया नै बेना देलायनाया हारसिंबाबो बिदिनो देलायो आरो आं दिनै दोनलांगोन नालाय दिनैथ' एसे साइकेल दं नालाय एसे लेजिसिनबावो आरो नङाबाथ' गाव हारसिंबाबो एकदम बिदिनो टाइम बारा अफार जालायनायसो देलायनानै थांखायो बियो देलायनायालाय मा नैबे सनाखौ नैबेखौ ओरैनो बायनानै गाना मायाबो आं गाननो आंसो गानसै नामा नैबेखौ थाबथायालै आंनाव मोननै नै एफा गिदिर झुमका ना मा होनो झुमका लिबलां माने आसोला लेबिस्टि दाखबलायबाय दिनैहाय बेखौ गालांनानै गोजान जायगायाव बेरायना फैनोसै जोङो दिनै बेरायनो थांगोन आरो ना लोगोफोरजों दा लोगोफ्रा ओंखाम जाखांबा थांनोसै बेरायनो आं दोनलांग्रोनोसै बेखौ सिगां दोनलांखांनायनि उनाव दाहाय थांनोसै आरो बेना नै ओंखाम थेमा लांनांगौ सिगाङाव ओंखामा न'आव जाफैयोमोन दाना लांसै आरो माने हाखु दाखु जायो नालाय आधा घन्टाल' मोनो नालाय ओंखाम जाफैनो टाइमा हाखु दाखु जायैखायनो दाना ओंखामखौ लांसै आरो मानो होनोबा आंबो लायस्लाबबाय थानो हायाना सानाव एखमबा आंबो बिराद उन्दुनानै थाबाय थायो थालखौ मोनलायलाया एखमबा उन्दुबाथाय बेनिखायनो ओंखाम थेमा लांसै दाना बेनो बेस्ट आरो ना गोजानबो खस्थ'बो जाया जायगायावनो थानानै जायगायाव जानो हायो बेनो मोजां आरो दिनै साफा फोसाबजोब्बाय नै सुथि दिनखाय सुजोब्बाय आं सुस्रांजोब्बाय गासिखौबो दैबो रोगाजोब्बाय ओंखाम ओंख्रि आंनो संजोब्बाय दा बियो जाबाय जानानै देलायबाय दुगैबाय बेल'सै आरो बेना दा थांनांसिगौल' खानाय खानबावनांगौ दं नै फारसेनिफ्रायनो जोंनाथ' खानाया ओरै साखोलाबायबानो जायो हौवाफोरना स्टाइला दा नै देलायखांबाय नै दासो देलायखांदों आरो आधा घन्टा जाखाबाय देलायनाया मा मा लाबोनांगौ दं नै हाखु दाखु जालायथारदों आर'नाइ लाबावनोसै नै आर'नाइ लाबाय लंपेन्ट जांलाब गानलायनानै नै खोरखि फाङा ओंखारलांबाय नै नो आं फांनानै ओंखारनोसै ना हरलाय गावब्रेंब्रेंनो स्टेन्डार्ड जाहांबायलै मालाय बोरैबा दावखोनांगौ जायोना हायानो हनै माबा सान नारनांबाय साइकेलखौनो ससे होनांखा रेजेंखौनो नारनांलायनाय साइकेल orang Hindu
मोनफैबाय आरो बिराद मेंबाय साइकेल सालायनानै दा थांसै होनबा लोगोफोरजों बेरायहैनोसै लोगोफोरजों ज' ज'। आइनि नै साथाम जाबथावखायो जोंना गंसे गारियावनो पुलिसजों हमजाबाथाय गैला आरो बेदर लायनो थांनो नै साथाम मोनो गारि गंसेयावनो गेजेराव गाखोग्रायासो हेलमेट दंलायबावो ओमफ्राय जोंना बेटारि गारिसोलाय हनै खेंखायखाय नायनो गारियावनो लागायनानैसो ओरैनो हनै मेरला हर हेलमेट गैया हाब नुलाय माथो नुदों दा दा बेजोंनो बेरायनोसै साथामजों गोजानाव बेरायहैलाबायनोसै फुंबिलिनि दिनै जगिं खालामदों नामा जगिं सानडेनि दिनैनि मानसि गैया आरोना बे समाव जोंहाबो जाबखावनो मोन्दों गंसे गारियाव साथाम अमा जायो होन्दों नामा दिनै ओरै बे मेट्र' रड नै ओरै जोंहा नुहैदों केमेराया ओरै माबा दंलै थोङोना बैयो बासो बे मोनसेजोंथ' लांदां आरो नै स्रां बेरायबाय जोङो नै नायलांदो आरो ना बेंगालर माबायदि बेंगालरनि लामाफ्राव मालाय गासिबो दंफां लाइफां दं दंफांजोंनो समायना नुयो आरो जायगाखौ इसिबां माने बिल्डिं गोजौ गैया सिखाव लामाजों फैबाय आरो जोंनि जोङो नै फैयै अमा दखानाव मोनफैबाय आरो अमा बेदरखौ लोगोआ लायनांबाय नै बेयाव दंहैयो अमा दखाना बिराद गोजान फैनांगौ जोङो बिराद गोजाननि फैनानै गैयाबाबो 6-7 किल'मिटार फैनानैसो मोनफैयो आरो बेखौ अमानि दखानखौ अमा बेदर जानोबाथाय बिराद गोजान फैनांगौ आंथ' जाया लोगोफोरसो आरो लोगोफोरजों जागोन आं लोगोफोरनि रुमावसो फैदों बिसोरो बेरायफैफादोंसो आं जाया बोरमा माननाया आंनाबो बारा जादों एलार्जि जानायखाय आङो जानो हाथाराखै आरो बे गासिबो एलार्जि गोजासो आरो नै फाख्रा सिख्रा जाजोब्बाय आङो एलार्जि जानायखायनो जानो हायाखै बेदरफोरखौ जाथ'वा आरो जोंहा ओंखायनो बेदरफोरखौ बारा जाहैयाखै आरो अमा जाबाथ' एलार्जिया बारासिन जागोन ना बेनिखायनो बेदरखौ लांथ'वा बिसोर लोगोफोरसो लांगोन आरो दा लायबाय लोगोफोर आं दा जोङो दा बेखौ ओंखाम जाखां लोंखां बेरायहैगोन आरो लोगोफोरनि ओंखाम जानायखौल' नेनांसिगौ आंहाथ' ओंखाम जाखां माखां फैखाबाय नालाय दा ड्रेस सोलायनो थाखाय न'आव थांबावनांगोन आरो ड्रेस सोलायखांनानै बेरायहैगोन जोङो बेरायनायनि भिडिअखौ दाहाय बेलासिफ्राव नुनो मोनगोन नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ नेनानै थाबाय थाबानो जाबाय दानि बे फुंबिलिनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'नोसै आरो लोगोफोर मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक आरो शेयार साबसक्राइब खालामना हो नोंथांमोननि हेफाजाबजों जों गोजौआव जौगालांनो हायो जाहाथे दे बिदिबा लोगोफोर बाय बाय